मामेजि kahua. दासो काहुआ होननानै बुंदोंना नों? लासिं सिं मालायजों बुजानानै बोरै मोनदों? बुजानानैलाय बोरै मोननांगौ जाखोब्रा? एसे मोदोमफ्रा सादोंलै, नानो नामा होयो? फै, नाना होफै। ओइ दरखार नांदों। नोंहा बुजा बुजा फैगोन, आंहा नोंनि मोदोमनि गाराय दाखोनफोरखौ फोसाबनानै होनांगौ। बुजाबा मा नानानै होनांगौ आंहा? सोर खोन्थाबायनाय नोंखौलाय? मालाय माहाजोननि फिसाफोरखौ एग्रांलाबायहैना लानो, मालाय माहाजोननि फिसाजोफोरखौ गोसो थोहैलाबायनो नोंखौलाय सोर खोन्थादों? न'खरावनो जेबोआनो गैया, मालायनि माहाजोननि फिसाफोरखौलाय मानो फसायबायनांगौ जाखो नोंहालाय? जेबो मावा दाङा, माबा मोनसेसो खामानि मावलाय। बिदि उन्दु उन्दु जाबाय थाबा, बिदि थाबाय थाबाय जाबाय थाबा बोरै मोनजानांगौ जाखो नोंलाय? बोरै माहाजोननि फिसाजोखौ मोननांगौ जाखो नोंलाय? आयै खाफालाव दंबा ना गोरानाबो बिदै दैयोनो। खाफालाव गैयाबा जेसेबां नोङो हाल खदाल दैखाङा माने, जेसेबां हाग्रा फुनानै नोङो फिथाइ सामथाइ गाया मानो, जेबो जाया, मिथिबाय? बिनिखायनो आङो खस्थ' मावा। आं आंनि मोजां बरादखौसो नेगासिनो हायो। टाइम जाबा सम जाबा आंनि मोजां बरादा फैनानै आंनि खाथियाव थाफैगोन। आं थांलायनो दरखार गैया। मालाय हारसिंनो थाबाय थाबाय आंनि खाफालाव थाफैगोन, मोजां खाफाला। दा बहाबाफोर बेरायनानै दंहैयो बियो आंनि बरादा। सोरनिबा बराद लिरगासिनो खोमा। बेनिखायनो आं टेनसन गैयालासिनो बिन्दास आंनि बरादा आंनिसिम माला सफैगोन बेखौसो नेगासिनो। नोंसा नोम्फाया खोन्थानाय? आफाया खोन्थालायनाङालै। बे आफा जाम्बाया मालाय बेंगलराव थांनानै दस्रा हाबा जानाय हिनजावजोंसो लाइन मारिहैगासिनोनो। नोंहा पात्तायानो गैया नामाब्रा? लाजिया बिफाखौ बिदि बुंनो? बिफायानो गाबोन समफोर फैसिगोन न'आव। लाजिया नोङो बिफाखौ बिदि बुंनो? आयै नों बिराद भलि, बिराद जाम्बिलै। आंनि आफाया सोरबा हाबा जाखांनाय हिनजावजोंसो लाइन मारिबाय थायोनो मालाय। बेनोसो जि जोम मबाइल बायनानै होबाय थायोनो। सोर खोन्थाबायनाय नोंनोलाय? आंनि लोगोनि बिफाया खोन्थाहरदोंनोलै, आंनि लोगोनि बिमानो। बेवहाय खोनाबाय जाहैबाय आंनि लोगोआ। आंबो सानखादों आफानि आखल आखुखौ नुनानै दस्रा हिनजाव लाइन मारिबाय होननानै सानखादों आं। नोंबो हायोबा माजोन हौवा नायनानै थांदोलै आयै। ओइ लाजि रोङै, हामगौ बिमाखौ बिदि बुंनो, बिमाखौ बिदि थिननो हामगौ। मा जाहोजानो गिनानै आंखौ मालायजों खारजानो लुगैखो ना माखो? जाहोगोनब्रा जाहोगोन आयै। आं माजोन सिख्लाखौल' गोसो थोग्रोनि, ओमफ्राय आंनि मोजां बरादा आंनि खाफालाव माला जिरायफैगोन बेखौ नेबाय थाथ'नि। न'आव मानसि दङ ना? ओइ देखो आंनि बरादा थाबायनानै फैबाय। औ दङ, हाबफै। नै मुरायाव जिराय। आयं आं जिरायथ'ला दे, मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन आं। मा खामानि? नोंनो नामा नेवलाया? औ आंनो नेवलाया। नोंजों मोनसे खामानि दङमोन। जुदि जेबो खामानि गैयाबा जोंनि अफिसाव थांनो हागोन नामा? मा अफिस? लाब्रा बड' स्टुडिअ'आव। गुरलाब मालै बे? मानोबा लिंहरदों आंखौ बेवहायबा? आंनि सिनियरा नोंजों रायलायोनो। हायोबा आंजों फैफादो, आं गारि लाबोखादों। आच्छा दे। आयै नों थाथ' दे। दे थांनानै फैबानो जाबाय। थैदो। दे होमबा आयं थाथ'दो। दे फिसाफोर। आच्छा नेवलाया नोंनो होमबा? ससियेल मिडियायाव नोंनिल' नाम दंथारसै माथो। नेवला जेरावबो नेवला। आं मानसियानो पपुलार। मानसिफोरा आंखौ नायनो हाया जानो हागौ, थेवबो आंखौ गारनोबो हाया। आच्छा नेवला नों मिथियोना नोंखौ बेवहाय मानो लिंहरदों जों? मानोबा लिंहरदोंमोन? दे बायाबा खोन्थादो। नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय नोंजों जोंहा मोनसे डिल खालामनांगौ। माबायदि डिल? नोंखौथ' अमा राजाया बुनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारगासिनो नङा होमबा? मानो बुजादोंमोन नोङो अमा राजाजों? बेयो पार्सनेलसो, बेखौ आं खोन्थानो हाया। आच्छा दे खोन्थानाङा। नाथाय नोङो मोनसे खामानि मावोब्ला नोंनि थाखायनो मोजां जागोन, जाय खामानिखौ आं नोंनो खोन्थानो नागिरदों। माने नोंनो आं अफार होनो नागिरदों। माबायदि अफार? अमा राजाखौथ' ससियेल मिडियायाव बयबो दाय होगासिनो नोंखौ बुनायनि, नङा होमबा? फारसेथिं अमा राजानि इलेक्सनाबो फैगासिनो दङ। बेनिखायनो नों अमा राजाखौ सापर्ट खालामनानै नों मोनसे भिडिअ' खालामनानै होनांगोन। बे अमा राजाया आंखौ बुनाया मोनसे नाटकसो होननानै। मा होनदोंलाय? अमा राजा सारा आंखौ बुनो होननानैनो बुखादों? बेनोथ', नोंखौथ' अमा राजाया बुनो होननानै बुखाबाय। जानांगौ नोंनिबो माखासे दाय दङमोन। दा ससियेल मिडियायाव बेफोरखौ बुजायला खालामबा बांद्राय बुजिनाय नङा मानसिफोरा। बेनिखायनो बाथ्राखौ फोजोबना दोननो थाखाय नों मोनसेल' भिडिअ' बानायनांगोन। माबायदि भिडिअ'?
नों अमा राजाजों ज' ओंखारफानानै बुंनांगोन नोंसोर सानैया धेमालिसो खालामलायदोंमोन होननानै। ओमफ्राय आं मा मोनगोन? मोनगोन, नोंनो एसे रां होनाय जागोन। भिडिअखौथ' खालामनो हायो आं। अमा राजा सारा आंखौ बुवाखैमोन, ओरैनोल' दांनायदों बिलिरदों होननानै आं बुंनो हागौ। बेखौ आंनि आखायाव हेगारनानै हो, जेबो नङा बेफोरो। नाथाय खोथाया जाहैबाय नोंसोर आंनो मा होगोन? फैसा? नाथाय आंनो फैसा नाङा। माथो नांगौ नोंनोलाय? अमा राजानि न'आव जायगा। मा? औ, अमा राजा सारमोननि न'आव आंनो जायगा होनांगोन आरो बिनि फिसाजोखौ आंनो रायथिना होनांगोन। मा? औ, बाखि नोंसोरनि खोथासै। नाथाय अमा राजानि फिसाजोआथ' उन्दैसोना, मेट्रिकखौनो खाल मानसिसो होगोन। अब्ला नोंनो बोरै होनांगौ जाखो? बेफोर जेबो नङा दे, खालि रायथिना दोननायावलाय माथो थाङो। आंबो दाना हाबा खालामाना। जुदि अमा राजा सारखौ इलेक्सनाव देरहाहोनो गोसो जायो, होमबा आं बिराद खामानियाव फैगोन। आंखौ अमा राजा सारनि न'आव थाग्रा बा माबा मोनसे जब होबानो जागोन। सिमाङाथ' नोंना बिराद गिदिरथार माथो। नाथाय नों बे सिमांनि जैग' नंगौना नङा बेखौ नोंबो नायनांगोन। मानो जैग' नङा जानांगौ जाखो? मानसिनाव साहस थाबानो जाबाय, बुद्धि थाबानो जाबाय, गासिबो जाजोबो। साहस आरो बुद्धि। आरो बे मोननै नैबे नेवलाना दं। नोंनो बेसेबां फैसा नांगौ बेखौ होनो राजि, नाथाय अमा राजानि न'आव नोंखौ जायगा होनो हानाया बिराद गोब्राब जागोन। होमबालाय आं मिथिला, आंनो फैसाबो नाङा, आं भिडिअखौबो क्लियार खालामा। माने अमा राजा सारा आंखौ बुनायखौ बुमादोंमोन होननानैसो खोन्थागोन आं। बिदि नङा। आच्छा दे, आं अमा राजाजों रायलायग्रोनि। नों थाथ' बेवहायनो। आं बेवहायनो दं। बाब्रा, माबाफोर गुड निउस ना? माबालै, नेवलाजों रायलायदोंमोन आं। आच्छा बारु, मा होनखो बियो थिफुदलाया? माबालै, कन्डिसनसो दोनबावबाय माथो। होमबासो खामानिखौ मावनानै होगोननो। मा कन्डिसन बेलाय? फैसा बिदों नामा? मोखाङाव गारलाना। नङा, बिदि नङा। कन्डिसनानो जाहैबाय नोंनि न'आव थानो मोननांगौनो। आरो मोनसेया जाहैबाय नोंनि फिसाजोखौ गावजों रायथिनानै दोननांगौनो। बुआ, इसिबां गोहोना बे गथ'आ? गोदनायाव गाथेखाना दोनबा मा जागोनब्रा बुमब्र'? बेफोरबायदि बुंनाङालै। दाथ' इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो। नों एसे मोजाङावसो थानांसिगौब्रा। दा बे भिडिअखौनो मानसिफ्रा नुनानै आंखौ बायदिसिना बखिगासिनो ब्रा। फेसबुकाव आंखौ बायदिसिना बुंहरगासिनो मानसिफ्रा कमेन्ट सेक्सनाव। बेनिखायनो गथ'खौ थाबैनो आंनि जानानै मोजां राव रायलायनो खोन्था। बाथ्राफोरखौ मोजाङै मोजां बुंनो खोन्था आंनि सोमोन्दै। नाथाय खोथाखौनो मानियाबा गथ'आ, बेना कन्डिसनानो बेलेगसोथार। आं बोरै आंनि न'आव दोननो हानोब्रा बेखौलाय? बेखौ आं फुङाव सिखारनायनि, हराव उन्दुनो थांनायनि सिगां नुनांगौबा आंना हाइ प्रेसारानो बांसिनसो सिखारगोन। बुमब्र', नों मा खालामो खालामलै, आं नोंनि आखायावसो होबाय बे खामानिखौ। आच्छा दे, आं नायनोसै। नायनोसै नङा, दानो खामानिया माव। आरो बे गथ'खौ दानो दिनैनो भिडिअ खालामनानै हेगारनो खोन्था। आरो भिडिअखौ बानायखांनायनि उनाव आंनोबो हर, आं फेसबुकाव होनानै होनो। जागोन दे। खालामथार। बेसेबां फैसा नांगौ हरगासिनो आं। जागोन दे। साला, आंनि बिजामादै जानो बियो? महराव गैया, आखलाव गैया, जेरावबो उदाया। मानो नांगौ आंनो बेखौ बिजामादै? एमाव राजानि टेनसनानो खाराखै, बेनि सायावबो नेवलाया। मालाबा बिनि लान्जायखौ बोफ्रावगोनलै आं। आच्छा बारु, थाइबानि लारु लोगोफोर, नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलनि सिजन 2खौ नायगासिनो दङ ना? नायदोंबा दे साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो गले गले बुंबाय थानायनि जाहोनानो जाहैबाय, जायफोरा मिन्थिथ'वाखै बिथांमोननो गोसोखांहोना होनाय जादों। जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौसो थिननाय जादों। साबस्क्राइब खालामनायफोरा जेबो खरसा नाङा, जेबो इरिटेट मोना दे। जोंना माखासे बिथांमोना मिन्थिया, बिथांमोननि थाखायनो जोंहा सानफ्रामबो बुंबाय थानांगौ जायो। बेनिखायनो थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार खालामनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोना जोंनिफ्राय गिफ्ट हेम्पार लादो। अब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थालायदो सोर खालामदों खालामाखै, माने साबस्क्राइबखौ दै। मा होनखो बिहावसो आंना? बिहावसो? बिहावसोआ मा होनखो आंना? आच्छा नेवला, नोंनाव मोनसे खोथा सोंनि आं। नोंनो अमा राजायाथ' गोबां फैसा होनो नागिरदों। बे फैसाजोंनो नों मा खालामो खालाम, बे फैसाजोंनो नों गोबां खामानि मावनो हागोन आरो मोजां सिख्ला मोनगोन। बेनिखायनो नोङो अमा राजानि न'आव थानाय सिमांखौ दोनथ'नानै फैसाखौ लादो, माबा मोनसे खालामदो। आं फिसा सिमां नङा, आं डाइरेक्टनो खेबसेनो गिदिर सिमां नुयो। आं अमा राजा सारमोननि न'आव थागोन, खामानि सोलोंगोन, मावगोन, पावारफुल मानसि जागोन। बिदि नङालै, गासिबो खोथाया एसेबां सहस नङा। दे, आं बांद्राय बुजायबाय थाला, नों फैसाखौल' लादो आरो भिडिअखौ बानायदो। आं बानाया, आं अमा राजा सारमोननि न'आव थानो मोनबासो बानायगोन। आं नोंनो खोथाथ' होनो हाया, नाथाय आं ट्राइ खालामगोन नोंखौ अमा राजामोननि न'आव दोननो थाखाय। थ' बिनि सिगां नोंबो आंनि खोथाखौ मानिनांगोन। दे, भिडिअखौ बानायदो, ओमफ्राय
गासिबो खामानिखौ आंनि आखायाव हगारनानै होदो। गासिबो खामानिया माने नों सोरगोआव खेबसे लागैनो थांनो हायाना। सोरगोआव थांनायनि सिगां नोङो मोजां खामानि मावनांगोन, थैनांगोन, बिनि उनावसो सोरगोआव मोनहैगोन। थिग बिदिनो नोङो अमा राजा बसनि न'आव थाहैनांगौबाबो बेफोरबायदिनो खामानि मावनांगोन, मोजां खालामनानै दिन्थिनांगोन। मिथिबाय नेवला? आच्छा आंनि महरा गाज्रिखाय आंखौ बासिदों नामा? आंथ' नोंखौ बासियाखैना, नोंखौ बुजायदोंसो। नोंनि महरा बांद्राय गाज्रि नङा दे। आंखौ फुस्लायबा बांसिन रागा जोङोलै आं। आंनि महरखौ बयबो दुसियो। होमबालाय माथोबाव, अमा राजानि फैसाखौ लादो, पार्लाराव एसे देलायहैजादो, बास। उनाव जाहाथे अमा राजायाबो बुङो बे नेवलाखौनो आंनो नांगौ होननानै। बे नेवलायानो जोंहानि न'खरनि थाखाय पारफेक्ट होननानै। आच्छा दे आं नोंनो फैसाखौ हरनोसै, नों पार्लाराव थांनानै गुफुर गावदां जानानै फैदो। पार्लाराव थांबा मोजां जागोनसो। जागोन, आरो गाननाय जोमनायफोरखौबो एसे सोलायदो। दे होमबालाय। दानसोरां बेखौ पार्लाराव दोननानै फैदो दे। जागोन दे आदा। दानसोरां थौदो। महरा मोजां जाबा आंखौ फसायमारगोन ना अमा राजाया? औ, बेनि सिगां भिडिअखौ बानायग्रोदो दे। दे होमबालाय मा होननांगौ? र' आं भिडिअखौ रेकर्ड खालामग्रोनि। दे बुंदो डायलगा। खुलुमबाय, आंनि मुङा नेवला। दासान्दि सोलिबाय थानाय भिडिअआ आंनि नङा, बेयो मोनसे इडिटसो, इडिट। बेवहाय अमा राजा सारा आंखौ बुवाखै, जों सानैनिबो फट'खौ होनानै सोरबा इडिटसो खालामदों। बेनिखायनो नोंथांमोना अमा राजा सारखौ जाहाथे गाज्रि मोना आरो नोंथांमोना बेखौ सापर्ट खालामो आरो आंखौबो। गोजोन्थों। बाह, देन्जार रोंथारो माथो नोंलाय। फोरोंलायनो दरखारानो गैया। आं बिराद रोङोलै मानसिया। बादुला नङामोनबाथ' बांसिनसो रोंबावगौमोन। आंखौ जेबो रोङा होननानै थगायनोबो नाङा। आं हले जेथिंबो बिराद मोजां। दे होमबालाय आं फैसाखौ नोंनो हरबाय। नोङो दा पार्लारावल' थांदो दे। आच्छा दे। बापरे, माबायदि गथ'लै। समायसोदों दे अमा राजाजों। बिजामादै बिहाव सानैबो देन्जार समायलायगोन दे। भिडिअखौ अमा राजानो हरनोसै आं। बिनि उनाव आंबो दसे थानानै निउसाव होनोसै। जियानो जाया माने न'खरनि थाखाय आं बेफोरबायदि ब्लेकमेल खामानिखौबो मावनांगोन। न'खरखौ फोथांना लानो थाखाय 2 नम्बरनि खामानिबो मावनांगोन। उपाय गैला। नारजि भाई, नों मा खालामो खालामलै। आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो खोथा गैला नारजि भाई। बिसोरो गावसोर गोसो जानानैसो खारदों। मानो लायनो बिसोरखौलाय? मानो मा नांनायनि थाखाय बिसोरखौ जों अनबाय थानो? अब्लाबो उनाव बिसोर माबा मोनसे खैफोदाव गोलैयोबा जों गावखौनो निमाहा होनो हानाय नङा अमा राजा। गुलि मारलै नारजि भाई, थांथों थाहैथों, मा जायो जाहैबाय थाथों। एसे बुंनायावनो न' गारनानै खारबाय। बापावो। अब्ला माथो नांबावगौ? गावसोर रायजो जानो गोसो जानानै थांदों, थांथोंब्रा। एसे संसारनि बानलु गोसाखौबो, बानलु गोसानि रोसिखौबो मोलोंथों। बिसोर दाउ झालानि रोसि लोंनाय बायदि मोनदों दा। संसारनि जालाखौ मिथियाखै बिसोर। नों मा खालामो खालामलै नारजि भाई। नों गावनि फिसाजोखौ लायफिननो ना मायो लायफिन, नाथाय आंनि फिसालाखौ आंनो नाङा। मानो बिदि बुंबाय थायो नोंलाय गावनि फिसाखौलाय? दाथ' इलेक्सनबो फैगासिनो दङ। नोंहा फिसालानि एसेबो हेफाजाब नाङा नामा? हाग्रिमोन दे, बे बाराव नों आंखौ जेबो बुंनाङा। आंलाय नोंखौ माथो जेबोखौनो बुंनो हाखाया। आंनि फिसालाखौ लाबोफिननायावलाय माथो जायो? बिसोरखौ जुदि जों अननानै लाबोफिनो ना, खरानो ओरैबायदि देरगोन, गाबोननो खारगोन, गाबोननो गोरोन्थि मावफिनगोन। बेनिखायनो थाथोंलै नारजि भाई, थाथों। जेब्लासिम गावसोरनि गोरोन्थिखौ बुजिया, जेब्लासिम आथिङाव हमनानै गाबफैफिना, अब्लासिम निमाहा होनायाव गैयालै। आदा नारजि, बे फाग्लानि खोथाखौ लानाङा। थांनानै लानानै फैफिनदो दे, फैयोबालाय। नायनोसै बिसोरनि कन्डिसना माबायदि, गावसोर मा बुङो। आंबो रागा जोंदों बिसोरखौ, नाथाय मा खालामनो। साना नङाबाबो सानफ्लांनांगौ जायो। बेनिखायनो आङो ओंखारलांनोसै गुवाहाटि फारसे। दे मोजाङै खबर लानानै फैदो। गावसोर फैफायोबा लाबोफादो। जागोन दे। आच्छा बिदिब्ला आं थांनोसै। दे थांदो। ओइ, नोंहा एमाव राजाखौल' मानो सानबाय थायो? न'खरावनो दाखालि मा जाखो नों मिथियाखै नामा? अफ्रि रानिया मालाय सेंग्राजों हाग्रा बारियाव हमजानानै गामिनि रायजोफोरजोंसो दोखो दोखो बुजासिगौमोन। आंनि फिसाजोखायसो गबाय। एसे फिसाजोखौबो नोजोर हो। खालि एमाव राजा जाबाय थानाङा। देन, आंहा बयखौबो नोजोर होखायो। साला एमाव राजा। बे एमाव राजायानो खर' खिलानानै गालांदों मिथियाखै? मालायनि फिसाजोखौ लानानै खारदों। मा जाहोयो जाहोदों। हाग्रा जाहोयोना बंग्रा जाहोयो जाहोबाय थादों। आंहा बेफोरनि टेनसनखौ लाबाय थानो गोनां गैया। ओरैनो आधा बैसो थांगौबाय, आरो आधा बैसोखौबो आङो बेफोरबायदि खालामनानै लागोन ना फिसाफोरनि टेनसन लायै लायै। बावदोंसो नेवलानि भिडिअखौ होनांगौआ। साला सुफात, बे नेवलायाबो गोदान भाइरास उजिलायबायना, आंनि जिउआव भाइरास लाबोग्रा। मालाबा गोदों खें होननानै गाहाबलायगोन र' आं बेखौ। मोनथियाखै बे अमा राजाखौ।
बापावै दावसो देलाय मानो लिंहरदोंमोन आंखौ ओइ बाथामिस खोनासं नोंनि आखलखौथ' आं बिराद मोजाङै मिथिबाय नों माबायदि केयारलेस मानसि बेनिखायनो मोजाङै खोनासं नोंनो आंनि बिनानावा गोबां चान्स होबाय थेवबो नों आंनि बिनानावखौ अननो रोङाखै बे बाराव आङो आंनि बिनानावखौ मोजाङै बुजायनानै नोंनो हरफिननो सानबाय आरो बापावै नंगौ नामा खोनासं एबार आंसो दायित्वखौ लादों दे जुदि आंनि बिनानाव बादालिखौ आरोबाव नोङो बायदिसिना खालामबावो ओइ बाराव हले दावहाया आंजोंसो जागोन मिथिबाय मा नोंनि हिन्जावा नोंखौ गिलुं गिलुं थानांगौ आरो आं आंनि गोरोन्थिखौ बुजिबायब्रा आं एबारनिफ्राय जेबो खालामला मोजांनि बाथ्रा आं हले बुंखायोहाय ओइ बाराव जुदि नोङो आंनि बिनानाव बादालिखौ बुथारनो नागिरो होमबा पुलिस केस होगोन लोगोसे आंनो नोंखौ बुथारगोन मिथिबाय मानो होनोब्ला बादालिनि रिस्कखौ लानानै आंसो नोंनो हरफिननो नागिरदों नालाय बेनिखायनो बादालिखौ माबा मोनसे दुखु होनाय माने आंखौबो दुखु होफानाय मिथिबाय सफराम बादालि सनाव आंनि जोंनि बादालि सनाव थौदो जोंहा न'आव थांनोसै एबारनिफ्राय रुजु रुमु रायजो जानोसै नों आंखौ बुथारनो नागिरो खोमा खेबो समाय लायो एबारनिफ्राय आं जेबो खालामला नोंखौ आं एबारनिफ्राय नोंखौ जेबो खालामनोबो थिनला फोरोंलाबो एबारनिफ्राय माबा मोनसे खालामबावोबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय बादालि जागोन दे जागोन एबार आंखौ बुथारनोबो हागोन थौदो न'आव थांनोसै थेंक इउ दावसि देलाय नोंनि थेंक इउ पकेटाव सोनानै ला दे होमबालाय बादालि जोबथा खेबनि थाखाय थफियामखौ खेबसे चान्स होबावदो दे बे बाराव नों गावबो एसे थाल लानानै थादो आरो जेब्लाबो नों थाल लानानै थाबाय थानांगौब्ला बे हौवाखौ गारनानै थां नोङो बे बाराव आं नोंजों फुल सापर्ट दङ मिथिबाय जागोन दे आब' दे थांदो मोजाङै रायजो जाहैदो अके इसोरनि अननायाव सानैबो मोजाङै मोजां रायजो जाबाय आंनि बायदिल' खस्थ' दाजाथों बादालिया आंनासो हौवाया बायदिसिना खालामबाय थायो जुवा गेलेलाय जौ लोंबाय थायो बाथामिस बमर'आ आं मा खालामबावनो दे अफिसावबो इसिबां रायजानांगौ जायो आरो अफिसनिफ्राय फैनानै थोरसि लथा जि जोम सुबावनांगौ ओंखाम ओंख्रि संबावनांगौ इसिबां खस्थ' दाथ' फैसायाबो जोबसिगोन दरमायाबोथ' माला मोनगोनथाय एमावराजायाबोथ' खामानिखौनो मोनाखै माखौ जागोन जों आं बिराद खस्थ' मोनबायहाय आं मालाबाबो खस्थ'खौनो मावफेराखैमोन आं मा खालामबावनो दे दा आइनि आसानखौ फाननाय फैसायाबो जोबसिगोन होमबा जों माखौ जाबावनो दे माखौ जानानै खामानि मावहैनो दे आं भावगालि आया नों माथो गाबदोंसो मानो गाबदों भावगालि आं न'खौ जोबोद गोसोखांदों एमावराजा आं माथो खामानिखौनो मावनो हाला अफिसावबो रायजाबाय थायो एसे एनैखौलाय रायजाखागोनलै माथो बुंबावनो मालायनि आन्दाराव मावनाय ना दाथ' फैसायाबो जोबसिगोन माइरंफोराबो जोबसिगोन मा खालामबावनो दे नोंबोथ' खामानिखौनो मोनाखै नंगौ नंनाया खामानिखौ मावाबोथ' मास मोनसेनि उनावसो मोनगोन ना दरमाखौ दा नोंसोरनि आफाया लाबोगासिनो दङनो सार्टिफिकेटखौ होमबासो आं खामानिखौ मोनसिगोन मा आफाया फैगोन औ नोंसा आफाया फैगासिनो दङनो जोंहानि आइया खोन्थाहरदों आफाया फैगासिनो आं आफाखौ जोबोद गोसोखांदों आंथ' आइखौ बायदिसिना बुंहरबाय रागा जोंनानै दाखालि दाथ' आं आइजों फनबो रायलायनो हानाय नंला आइयाबो आंजों रायलायखानाय नंला बेफोर जेबो नङालै रागा बेफोरबायदिनो बुंफ्लांखायो उनाव मोजां जाबा नों निमाहा बिफिनबानो जाबाय एमावराजा आफाया जोंखौ जुदि न'आव थांनो लिङो नों थांगोन ना थाङा आंलाय बोरै थांनो हाबावनोब्ला आंखौ आफाया न'आवनो हाबनाङा होननानै बुंदों जोंहानावथ' थांनो हायोना मा नोंसानाव जायालै बिदिया नोंसा आंखौ गोथाङैनो जागोन जों निमाहा बिगोन ना आइनाव निमाहा बिबानो आइया मानिखागोन आफाया फैबा जों सानैबो थांफागोन दे जोंहानाव नों जोंहानाव साननैसो थादो ओमफ्राय नोंसानि न'आव थांफिनदो नोङो बिनि उनाव नोंसानि आइमोना मानियोबा जों नोंसानाव थांनानै हाबा खालामनोसै खोथायाथ' बुंनाया जोबोद गोरलैलै नाथाय जोंबो जोंनि बिमा बिफाखौ दुखु होबायना बिसोरबो जोंनि मथे बहा सोलिनोलै एसेबाबो रागाजों बिसोरो जोंनि उल्थासो मावनो लुबैगोन बेनिखायनो जों सिरि थानायानो मोजां नामा माबायदि सिरि माने गुवाहाटियावनो जोङो जब मावनानै बेवहायनो रुजु रुमु रायजो जानोसै नाथाय खामानिखौनो मावनो हाला माथो आङो आरो नोंबो खामानिखौनो मोनाखै बिदिबा जों मास मोनसेयावनो ओंखाम रानजानानै थैगोनसो बेबो नंगौ नों बुंनायाबो सैथो मा खालामनाया मोजां जागोन आंबो बेखौ साननानैनो मोनला
एन्टनिय'आलाय एन्टनिय'बो फैसा दाहार लाथ'नोसै नामा फैसा दाहार लानाय खामानि बिराद गाज्रि नांगौबा आं हाजिरा मावगोन सोरबा दङ ना आफा आफा आदै आफा आफा आंखौ निमाहा आफा जाबाय दे दागारसै आफा आंखौ निमाहा होदो आं नोंसोरखौ जोबोद दुखु होबाय नोंसोर जा खामानि मावदों बेफोरथ' निमाहा जाथावनायानो नङा बुजिनानै मिथिखानानै बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव आरो एफा बेफोरबायदि बैसोआव नोंसोर हाबा जानोबो समायाखै गोरोन्थिखौथ' नोंसोर मावखाबाय आफा बिदि दाबुं आं नोंखौ जोबोद गोसोखांदों आफा आरो आइखौबो बानलु बेदांखौबो आं मिथिगौ आं जोबोद गोरोन्थि मावबाय आच्छा दा नोंसोर बोरै मोनदों खामानि मावनो आं खामानिखौनो मावनो मोनाखै डकुमेन्ट गैयैखाय आच्छा न'आव थांफिननो गोसो दङना गैया नोंसोरलाय दङ एम' राजा नों आंखौथ' आफाया होखारखाबाय न'आव थांना होननानै बुंदों आरो आं न'आव थांनोबो हानाय नङा फावगालि एम' राजा न'आव थाङानो नोंखौ हारसिं लानानै थांनोसै होमबा आफा एमाव राजा गैयाबा आंबो थाङा बेनिखायनो आं सानदों एमाव राजाखौ जोंहानि न'आव साननैसो लांफानि नामा आच्छा प्लानिंखौ बानायखानानै दोनबाय होमबा बिराद स्मार्ट बायदि मोनदोंना नोंसोर गावसोरखौनो हा आरो नों एडभान्स प्लानिं खालामगोरथार माथो नों गावनि मथेल' मावजानो लुगैयोना औ नोंखौनो न'आव लांफिननांगौना लांफिननाङा बेखौ नोंसा नोमानावसो सोंहरनांगोन नोंसा नोमाया ओरैबायदि रागा जोंदों बे खोथाखौ गोसोआव लाखि आं आइखौ लोगो हमनानै निमाहा बिगोन आफा आं न'आव थांनोसै जोंखौ अननानै न'आव लांदो फावगालि नों न'आव थांनोबा थांदोलै आंनि थाखाय बुंफानाङा जेबो नङा दे देनां नोंसानि आफाया नोंखौ न'आव लिंहरोबा थांगोन जों हेलौ हाफां हेलौ नाजिबुदां हाफां आं दिल्लीयाव सफैबाय नाजिबुदां मोजाङैनो मोजां नोंलाय बहा दं आं गुवाहाटियाव दंफैयो मा गुवाहाटियाव मा खालामहैदों नों फावगालिमोनखौ खबर लानो मा फावगालिमोनखौ खबर लाहैदों नों मानि थाखाय आं दिल्लीयाव सफैनायावनो नों बिथिंजायसो मोनहैबाय आरो ना आं बुंखादोंना फावगालिजों जेबो सोमोन्दो लाखिनाङा होननानै खोनासं बुं फावगालिया न'आव थांफिननो ओंखारदों आंबो सानबाय लानानै थांफानोसै लोगोसे एम' राजाखौबो लांफानोसै मानि थाखाय नोंथ' मिथिखायो दा उन्दै उन्दै गथ'फोरनि गोसो थोलायनाय जिउ होगोन अब्लाबो गारलायनाय नङा होननानै फावगालिया एम' राजाखौ न'आव लांफानो नागिरदों बिनि उनाव मालाय समफोरा मोजां जायोबा एम' राजानि न'आव थांनोसैनो आच्छा प्लानिंफोरा माथो ताग्गा बानायथारदों बिसोरलाय गावसोर खारनो गोसो जाबानो खारगोन गावसोर न'आव थांफिननो गोसो जाबानो न'आव थांफिनगोन ना ओरैबायदि बाहादुरि जाबाय बिसोरो बेनिखायनो आं सानदों लानानै थांसै नामा होननानै न'आव लानानै दोनैबाबोथ' उनावबाबोथ' बे एमाव राजाजों खारलांफिनगोन एमाव राजामोननि न'आवनो थाहैगोन आरो एमाव राजाया ओरैबायदि फाल्थु गथ'आ दासो गोसो थोफ्लानाय बिराद गोसो होदों देनांथ' हाबा जाखांनायनि उनाव मा जानो हागौ बिफा बायदि जागोन ओरैनोबाबो बिफा बायदिखा बिनि आखलाबो बेनिखायनो खोनासं नारजिबुदां जुदि नोङो आंनि फिसाजोखौ अनजानो लुगैदों होमबा एमाव राजाखौ जोंहानि न'आवनो दोन नायनो आंबो एमाव राजाया बेसेबां दुस्थ' बेसेबां फावगालिनि थाखाय लयाल बेखौ नायगोन आं एमाव राजाखौ न'आव थांनो होनाङा जोंहानावनो थाथों आं जायबा एंगेजमेन्ट खालामनानै न'आवनो दोनगोन थाथोंसै बे जोंनावनो बेसेबां मोजां लयाल आं नायगोन बेखौ जागोन दे आं इसिबां हौवा माहारिखौ फोथाया माथो दासो जि नांलाय खमलाय बिमा बिफाजों बिसोरो नांलाय खमलाय हाबा जागोन बिनि सायाव अमा राजाखौ मिन्थिथारो आं माबायदि आंनि खिथेर होखारनो थाखाय बे आंनि फिसाजोखौ बिहामजो महरैबाबो बियो रायबाय थागोन सोंखारिबाय थागोन बेनिखायनो नांगौबा बिनि फिसाला एमाव राजाखौनो आंनि न'आव गोरजिया दोनगोन आं थाथों बियो आंनि मेगननि नोजोरावनो माबायदि फाल्तु खालामो माबायदि आंनि फिसाजोखौ दुखुयो नायबाय थागोन आं बे एमाव राजाखौ थाथों आंनि न'आवनो गोरजिया जानानै मा होनखो आफा आइया माबा होनदों नामा आच्छा खोनासं नोंसोर सानैखौ आं न'आव लांफानोसै आरो एमाव राजा नों जोंहानि न'आवनो थानांगोन माने जोंहानि न'आवनो अराय सम थानांगोन फावगालिखौ जुदि नोंनो नांगौबा जागोन आफा जागोन एमाव राजा जागोन होननानै बुं नोंखौथ' नोंसानि आफाया न'आवबो सोला होननानै बुंदोंना बेनिखायनो जोंहानि न'आवनो थादो प्लिज जागोन दे माबा मोनसे सानगोन आं सानगोनसो आरो बिदिबा नों आंखौ मोजां मोनोलै आंनि थाखाय नोंसानि न'आवबो थानायसै आं आच्छा दे बेग बेदिंफोरा पेकिं खालामनानै न'नि फारसे रावना होनोसै आं गारियाव दं जागोन दे आफा एमाव राजा मा सानखो नों आइ आरो आफाया जोंनि रिलेशनशिपखौ मानिबाय नों जोंहा न'आवनो थादो ना प्लिज नाथाय आं न'खौ गारनानै बोरै थानोलै नों न'आवबो जायगा गैखालाबा नोंसानि आफाया नोंखौबो अनाबा
ओमफ्राय जों सानैनि रिलेशनशिपखौ फोथांना लाखिनोबा नों जोंहानि न'आवनो थानांगोन ना माथो जानोखाय जोंहानि न'आव थानाया जेराव आं नोंजों गाज्रिबाबो मोजांबाबो बाहागो लाफादों नों बेखिनि खोथाखौनो मानिनो हायाना आंनि थाखाय थौदो ना जोंहानि न'आव जागोन दे नों जेखौ बुङो बेखौनो लागोन आंबो थौदो होमबालाय औ थौदो